आसिना लाबोनाय खासि बिबारनि सैथोथिखौलाय सोरथो बिजिरो? गाथोन समायहोनाय बिनि महरखौ सोरथो अनसायफेरो? आंनि खन्थाइनि मुं। नैबे गाथोन रुगुङावनो ludwंजों onnaini dera। मिजिं खालामजायै नैबे बालाबारियाव साजायदों जों अन्नायनि सिमाङाव जोंख्लिबनाय गंसे देरा। नों आरो आं आरो नों। गाथोनाव नोंनि आंनि सायखं नायै नायै उन्दुआ जासे नुनाय सिमांनि महरखौ बालाजों लुनाय इन्जुराव बोयै बोयै। हराव सुदेमनाय निहोर बिलायै बिलायै अखाफोरा फोरमायनाय संसारनि जेथो आरो बुहुमनि गोजौ गाहायनि बाथ्रा मोन्दांथि जाहोयोब्लाबो आंगोथि जानो हाया बेफोरो अन्नायनि मिजिं सोमजिनाय दरनै गोरबोनि बिथा आवग्रिनानै। आसिना लाबोनाय खासि बिबारनि सैथोथिखौलाय सोरथो बिजिरो? गाथोन समायहोनाय बिनि महरखौ सोरथो अनसायफेरो? नायनो समायना बुंनानैबोलाय बिनोलाय सोरथो गावनि खनासे लांगोना हगारफेरो? गाथोननि सेराव उदाङै बारग्लांनानै बियो उदाङैनो जोबलाङो। बिनि मुङैलाय सोरथो अन्नायनि देंखो दोंसे रोजाबफेरो? हायेन गैयाबोला हाजोनि ओंथिबो थानाय नङा। हाजो गैयाबोला बुहुमनि समायनायाबो आबुं जानाय नङा। हिसाब खिथाबजों बेफोरनि समान रुजुथाय सोरथो खालामफेरो? नोंनि आंनि हायना नांनाय गोरबोआल'सो मोनदाङो बिनि मोन्दांथि। नोंनि आंनि हायना नांनाय गोरबोआल'सो मोनदाङो बिनि गोथारथि। बेनिखायनोथ' हाया जों जायखारलायनो सासेया सासेनि आखाइ नागारनानै बिखासे अन्नायनि हाब्रांखौ खावसे बोखानानै बोहैनाय अन्नायनि दैमाखौ अन्थाइनि बान्दोजों होथेनानै। एसेनोसै, खुलुमबाय।